मेगन नुयै सासे बर'नि फिसा बिबायारिनि गोदै देंखो रोजाबनाय थगाय जाबाय दिनै बर'आ थगाय जाबाय बर' फिसाफोर नोंसोर बुजिदोंना बे देंखो रोजाबनायनि गुबै जाहोनखौ बुजियाखैब्ला मोजां गोसो होनानै दसे सम देंखो रोजाबनायखौ खोनासंनानै ला बर'नि माया गाबस्रावजोब्बाय जोंनि बर' समाजा बबे लामाजों थांगासिनो दं सासे मेगन खानाया गावनि गोसो सिंनिफ्राय मेथाइनि गेजेरजों फोरमायनो नाजादों नंगौ बे मेगन नुयै बिबायारिया थारैनो सैथो मेथाइनि गेजेरजों बर' समाजाव मा जामारनो हमदों बेखौ फोरमायनो नाजादों गेजेन गैला बर'आ थगाय जाबाय गादब जाबाय हनै गुबुन मा बिटिआर जाखो बेलाय हानजा जोब्बाय मा बिटिआर जाखो बेलाय दिनै फानजेब जाबाय दिनै बर'फोरा उल्थापानि सरलपारायाव हादान लानायखौ फरेस्टारफ्राबो होख्रांजोब्बाय दिनै बर'फ्रा उल्थापानियाव सरलपारायाव हादान लानायखौ फरेस्टफ्राबो होखारजोब्बाय मेगन नुयै सासे बर'नि फिसा बिबायारिया गोदै देंखोजों बायदि बायदि देंखो रोजाबो खौसे गैया दिनै बर' हारिया खौसे गैया गुबुन हारिजों नाख्रेब जाबाय फेरेंगाया फरेस्टारफोरखौ गावनि केडारफोरखौ होखारनो थिनबाय हनै फेरेंगाया फरेस्टफोरखौ गावनि केडारफोरखौ होखारनो थिनबाय हनै न'फोरखौ एरख' एरखा खालामनायाव बर'नि बिमाया गाबस्रावजोब्बाय एरखुलि बर'नि माया गाबस्रावजोब्बाय बर'नि अखोराङाव गाबोनो मुसालखौ गेजेन गैला बर'आ थगाय जाबाय गादब जाबाय हनै गुबुन हारिजों बर'फ्रा थगाय जाबाय